बे समाव नोंथांमोनखौ आङो खावलायनो सानो जे दिनैनि बे हाबाफारियाव फैबाय बाहागो लाफैबाय। दिनै 8 मार्च मुलुगनां आइजो सान। मुलुगनां आइजो सानजों लोब्बा लाना उदालगुरि नं 38 भैरबकुंड ब्लक इउपिपिएल आइजो गांखंआ सान्तिपुर गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों आइजोफोरा रां खाथाय आरो दावगानायखौ गोख्रै खालाम। बे आयदा हाबाफारिनि गेजेरजों ब्लकनि सिङाव थानाय आइजोफोरखौ लाना आइजो सान फालिनायखौ नुनो मोनो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो उदालगुरि फरायसालिमानि बिबुंसारगिरि मुस्रिमा जुनाखि दैमारि लोगोसे भैरबकुंड ब्लक इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि नाराथि बर', कृतिका दास आरो गोबां मावथिफोरा बाहागो लाफैयो। जोङो दिनै बेयावहाय इउपिपिएल हानजानि जानानै जोङो वमेन सेल हिसाबैहाय जोङो बे इन्टारनेशनेल वमेन डे बेखौ जोङो फालिनाय जादों। जिहेतु बेखौ सारा जायगायावनो माने फालिनाय जायो। बे हिसाबै जोंबो बेवहाय जोङो भैरबकुंडनि सिङाव थानाय सान्तिपुर भिसिडिसियावहाय लानाय जादों। बेवहाय जोंहा गासै 400सो जोङो वमेनफोर लानानै जोंनि गेजेराव खुंफुंनाय जादों आरो बेवहाय जोङो खेल बा मोसानाय बा मेथाइ खननाय बेफोरबायदि जोङो आयदाफोर लानाय जादों। बेबायदिनो जोङो मोजाङैनो जाफुंसार होनो हादों आरो फैबाय थानाय दिनफोराव आं बेखौनो बुंनो सानो जे बा मोनसे आङो मेसेज होनो नामायो वमेनफोरनिसिम जे बे दिनाहाय जोंनि थाखाय बहुद माने गेदेर बा गोथार बा महान दिन। बे दिनावहाय जोङो बेबायदिनो माखासे जोंनि जे जौगानो गोनां बेफोरबायदिखौ जोङो सावरायनो हायो आरो बेफोरबायदि बे जोंनि सेलिब्रेसन दिननि गेजेरजोंनो जोङो माखासे जोंनि गेजेरावहाय जोङो वमेना बोरैहाय जोङो मा होनगोन बेखौ जौगाखांलांनो हागोन बेफोरबायदिखौ जोङो बेयावहाय बेजोंनि गेजेरजोंनो जोङो किसु सोलोंनायफोरखौ जोङो मोननो हायो। दिनै गोबां बर'नि माहारियारि आफादफोर दङ आइजोफोरनि बिनि अनगायैबो दिनै राजखान्थियाव थानाय आइजोफोराबो दिनै मावनांगौ खामानि दं। बिनि थाखाय नोंथांमोननि नेक्स्ट स्टेपआ मा जागोन? बेखौथ' जेनेबा जोङो बिभिन्न संगठनानो जा बा मायबा मोनसे NGOफोर बा बेबायदिनो बिभिन्न बा जोंहा जेरै खृष्टान धोरोम बेफोरनिफ्रायबो जोङो माखासे जेरैखि जाया मानो जोंहा वमेनफोरा बेखौ सेलिब्रेसन खालामनो हायो। जिहेतु बियो जोंनि मोनसे माने गोथार दिन। बेखौ माने सिगां बोसोरनिफ्रायनो जोङो फालिबोबाय थानाय आरो बेबायदि प्रग्रामखौ जोङो फालिनांगौ बा जोङो फालिलांबाय थागोन। जिहेतु जोङो मोनसे जौगाखां जोंनि जे उदिगारखौ जों मोननो हादोंमोन बै दिननिफ्रायनो जोङो जिहेतु सिगां गोदो दिननिफ्रायनो बेनिखायनो बेखौ फालिनाया मोजां वमेनफोरनि थाखाय। जिहेतु जोङो माखासे बिनिफ्रायबो जोङो रोंगौथि मोनो बा जोंनि इउनिटि बा जोंनि जि पावार जोङो मोनसे उदिगार मोनदोंमोन बेखौ जोङो सिगाङावसो जोङो माने गोदोआव जोंहा बेबायदि पावार बा बिदि मोनाखैमोन। जिहेतु जोङो आइजो हिसाबै जोङो दिनैनि दिनाव जोंहा माने जिखुनु मोनबाय जे राजनितिकनि खेथ्रआवनो जा बा शिक्षाफोरनि खेथ्रआवनो जा जोङो माने जोंनि थाखाय माने मा होनना बुंगोन बेखौ जोंनि थाखाय बियो माने जोंहा उदिगार बे उदिगारालाय जोंनि थाखाय फ्रि वमेनफोरनि थाखाय। जों बेनिखायनो बे सेलिब्रेसनफोरखौबो खालामनानै मोजां मोनो आरो बेबायदिनो खालामबाय थागोन। जिहेतु जोंहा गोदोनि समावहाय जोङो उदिगार मोनाखैमोन, दाथ' जोंनि थाखाय उदिगार फ्रि। जे राजनितिकआवनो जा बा जिखुनु लेभेलावनो जा बा साकरि बाकरियावनो जा बेनिखायनो बेखिनियानोसै। इउपिपिएल राजखान्थि हान्जा हिसाबै आइजो गांखं जिहेतु आइजोफोरनि थाखाय मा खामानि मावो? जे ओभारअल इउपिपिएल हानजानि जानानै जों जिहेतु राजनितिक हानजा हिसाबै माखासे माने जोंहा बेबायदिनो जे जोङो ग्रास रुटफोरावहाय जोङो बेबायदिनो जोंनि इउनिटिखौ जोङो माने लाबोनो हायो फार्स्टआव। बिनि अनगायैबो जोङो बे राजनितिक दलावनो थानानै जोङो किसु महिलाफोरखौ माने जोङो जाग्रित खालामनो हायो जोङो जे बेजों जे जों राजनितिकआवहाय जोङो बोरै माने लोब्बा लानांगौ बेनो उद्देश्यआ। दिनैसिमबो आइजोफोरनि जिथु सेल्फ हेल्प ग्रुपनो होनो गोनां बिसायख'थिनि समाव जि फोसावनाय बे दिनैसिमबो जाफुङाखै। दिनै इउपिपिएल नोंथांमोना सरकाराव दङ जिहेतु मा बुंगोन बे बिथिङाव?
बेखौ जिहेतु सरकार सोलिगासिनो दङ जोंहा फार्स्ट फेजआवहाय जोङो मोननो हादों बा सेकेन्ड फेज जोंहा इतिमध्य माने मोननो थांगासिनो दङ आरो बेबायदिनो मोनसे फेजनि उनावहाय मोनसे फेजनि उनावहाय मोनसे जोंहा फैबाय थागोन बेनो आंनिफ्राय मेसेजआ जे मोनसे सरकाराव जे मोनसे सरकाराहाय मा जायो खनसेयावनो होफुंजोबनो हाया बेबायदिनो जोंहा जालांबाय थागोन आरो जोङो किसु सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बे अनुदानखौ जोङो होलांबाय थानो हागोन बेनिखायनो जोंनि आइजोफोराबो बुजिनांगोन जे खनसेयावनो जे सरकारा होजोबखानो हाया बेनिखायनो फैबाय थानाय दिनफोरावबो जिहेतु बेखौ माने रानफुंनाय जागोन बा होबाय थागोन बेजों लोगोसेहाय जोङो किसु माने जौगाफानानै बा जोङो जेनेबा सरकाराव थानानै जे वमेन आइजो UPPL हिसाबै जोङो माने उन जानानै थानाङा जोङो हानायखिनिखौ जौगानांगोन आरो आं बेखौनो बुंबाय जे जोंहा खनसे फेजआवहाय होजोबनो हाया बेनिखायनो सेकेन्ड फेज थार्ड फेज फर्थ फेज बिदि जालांगोन आरो जोंहा दा बेयावहाय फैबाय थानायावहाय जोंहा बे नेक्स्ट बारावहाय जोंहा 6,000नि टार्गेट दङ बेखौनो আমি এতিয়া ভৈৰৱকুণ্ড ব্লক হিচাপে নহয় আমি তাৰমানে আচলতে আগৰ পৰা যেহেতু আমি নাৰী হয় যেতিয়াৰ পৰা অৱগত আমি যেতিয়াৰ পৰা নিজক জানা হ'লোঁ যে নাৰী দিৱসটো মানিব লাগে সেই দিনৰ পৰা আজিৰ তাৰিখলৈকে আমি নাৰী দিৱস মানি আছোঁ কিন্তু আজি UPPLৰ মানে ভৈৰৱকুণ্ড ব্লকৰ ছেক্ৰেটাৰী হিচাপে অলপ গৰ্বিত বুলি ক'ব লাগিব কাৰণ কিয় আমি গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ যে আমাক প্ৰমোদ ছাৰে আমাক বা আমাৰ গোবিন্দ বসুমতাৰী ছাৰে এনেকুৱা যে আমাৰ প্ৰগ্ৰামবোৰ ইমান ধুনীয়াকৈ সুন্দৰভাৱে চলাই নিবলৈ আগবঢ়াইছে যে মহিলা আজি আমি শান্তিপুৰত আমি কৰিছোঁ প্ৰগ্ৰামটো শান্তিপুৰত কৰাৰ উদ্দেশ্যটো হ'ল আমাৰ টাউনত অলৰেডি সকলোৱে কৰিছোঁ আৰু কৰি আছে এতিয়ালৈকে কিন্তু আমি শান্তিপুৰত কৰাৰ কাৰণটো হৈছে কাৰণ ইয়াতে আমাৰ বাগান এৰিয়াৰ বহুতখিনি মহিলা মানে তেওঁলোকে আজি 8 মাৰ্চৰ বিষয়ে একো নাজানে সেইটোৰ বাবে আমি আজি গাঁৱত আহি আমাৰ বাগানৰ মহিলাসকলক মানে আজিৰ তাৰিখৰ বিষয়ে অৱগত কৰা আমাৰ মেইন উদ্দেশ্য আমাৰ এইটো উদ্দেশ্যলৈকে আজি আমি এতিয়ালৈকে আমাৰ ওদালগুৰি কলেজৰ প্ৰফেচাৰ বাইদেউ জোনাকী বসুমতাৰীক আমি নিমন্ত্ৰণ দিলোঁ তেখেতে এতিয়াও মানে তেখেতৰ বক্তৃতা প্ৰদান কৰি আছে তেখেতৰ মানে সুন্দৰ বাক্যৰে আমি বহুখিনি সুখী হৈছোঁ সমাজখন লাহে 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 বিপৰীত হৈ গৈছে ভাঙি গৈ আছে ৰাজনীতিক থাকি মহিলাবিলাকৰ কাৰণে কৰিবলগীয়া বহুত কামবোৰ আছে এই কামবোৰৰ কাৰণে আপোনালোকৰ নেক্সট পদক্ষেপ কি হ'ব আমাৰ মহিলা বুলি ক'লে আমাৰ মাত্ৰ ঘৰ বুলিয়ে নহয় আমি ঘৰত কাম কৰাৰ উপৰিও আমি ৰাজনীতিৰ ক্ষেত্ৰতো আমি আগবাঢ়ি আহি আছোঁ কাৰণ কিয় ৰাজনীতিত সঁচা কথা ক'বলৈ গ'লে মহিলাৰ পদক্ষেপটো অলপ বেছি হয় সঁচা ক'বলৈ গ'লে আজি যদি ৰাজনীতি জিকিবলৈ হ'লেও মানে আমি আত্মসহায়ক গোটেই হওক ফেডাৰেশ্যনৰে হওক আমি তেওঁলোকৰ আশ্ৰয় ল'বলগীয়া হয় আৰু মহিলাৰ মানে প্ৰতি মানে কৰ্ম দক্ষতা মানে মানিব লাগিব যে ইমান কাম কৰাৰ পিছতো তেওঁলোকে হাৰি নাযায় হাৰ নামানে আৰু তেওঁলোকে আমাক প্ৰতিটো সময়ত তেওঁলোকে আমাক সঁহাৰি জনায় আৰু আমি যিকোনো এটা মিটিঙত হ'লেও মানে মহিলাসকলক যদি আমি কওঁ মানে যিকোনো এখন মিটিং প্ৰগ্ৰাম এটা আমি যদি আমি মানে এৰেঞ্জ কৰাৰ লগে লগে আমি বহুখিনি কথাত আমি গম পাওঁ 70% মহিলা হয় 30% মাত্ৰ পুৰুষত থাকে গতিকে আমি মহিলা কোনোফালে কম নহয় বুলি মানে ভাবোঁ আৰু ৰাজনীতিৰ দিশতো আমি আমাৰ প্ৰমোদ ছাৰে আশা কৰিছোঁ আমাক আৰু আগলৈকে আগবঢ়াই নিব